आलुखौ जों माजों माजों जानो हायो गाबोन जों नाजों जागोन दिनै बेदरजों जागोन गाबोन बाथोन जागोन गाबोन जों सिफ्लेनानै जागोन गाबोन जोङो भाजा जागोन थिग बेबायदिसो बिथाङाबो बे चरन हेम्ब्रमआ थिग बेबायदिनो गारि ड्राइभार हिसाबै बेहा खुनु अस्थिरता गैया बियो खुनु मोनसे पार्टियाव सिथायै थानो हाया बे समाव आङो दा गिबिथाराव जोंनि बेवहाय सफैनो हानाय NBN निउस चेनेल बड'सा निउस चेनेल आर'नाइ निउस चेनेल आरो DB निउस चेनेल बिथांमोन साफ्रोमबो निउस बुथुमगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे समाव आं हामलायनाय बावदों नंगौ जे दाखालि 28 थारिखआव जोंनिफ्राय अर्थात BPF दोलोनिफ्राय खासियाबारि प्राइमारिनि जानानै मयुर नार्जारि जोंनि फंबाय बिथाङा खासियाबारि प्राइमारिनि सासे जेनेरेल इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो लोगोसे बिथांजों रिमल नार्जारि फंबाय बिथाङा BSU खासियाबारिनि सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथांमोना गावसिनि आफाङाव कयेकजन 8-10 जनसो मानसि लानानै थांनाय मार्च दाननि 28 थारिख खालि UPPL नि जायनाखि गरामि आफादगिरि आथिखालनि प्रमद बर' बिथांजों बिथांनि थाग्रा जायगा चन्द्रपारायाव बिथांनि मावखुलियाव लोगो लायनानै जे गावसोरखौ गथायदों बा सारेन्डार खालामहैदों बेबायदि मोनसे उपप्रचार जोङो बेखौ मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंमोन नाथाय बिनि साननै सानथामसो परे जोङो आरोबाव मोनसे जिनिसखौ नुफिननो हादोंमोन जे बिथांमोना बेबायदि उद्देश्यआव सोरबा मयुर नार्जारि फंबाय सोरबा रिमल नार्जारि फंबाय सोरबा हानक नार्जारि फंबाय BPFनि जायफोरा आगोलनिफ्राय मावबोगासिनो दं मावथाबगासिनो दं दिनैसिम BPFआ पावाराव गैयाबा बिसोर नांथाबनानै दं बिथांमोना दिनैसिम बेबायदि गावसोरखौ गथायनो उद्देश्यआव थाङाखैमोन बेखौ जोङो मिथिदों आरो बिथांमोना जोंनो मिथिहोदों बे हिसाबै बिथांमोननि जेनाखि बुंनाय बेखौ लानानै जों दिनै मोनसे खोथा बुंनो नागिरदों जे बिथांमोना मोनसे जोंनो मिथिहोनाय बायदिब्ला जे गामिनि मोनसे समस्या लानानैसो बिथांमोना बे रामदेव एलेखानि जानायलाय बिथांमोना रामदेव गामिनि मोनसे समस्याखौ लानानैसो जे आथिखालनि जे BTCनि CM प्रमद बर' सार बिथांनिसिम थांनानै बिथांनाव माखासे अभाब अभिजग बेफोरखौ हयथ' हैनो थांदोंमोन नैबे बेलायावनो बिथांमोना खाबु लानानै दा इलेक्शननि ढौ बर्थमान आथिखालाव इलेक्शननि ढौ जानायलाय बिथांमोना खाबु लानानै हयथ' बिथांमोन सहैनायनि सिगां कयेकजन सोरबा सोरबि बिभिन्न दलनिफ्राय खि जाने सारेन्डार जानो थाहैखानाय दंमोन खोमा बे गावसोरखौ गथायनो दंफाखायोमोन खोमा बे हिसाबै हयथ' बिथांमोनखौ सारियाव फसंनानै बिथांमोना बिथांमोननि फट'खौ गावसिनि UPPLनि जेनाखि आर'नाइ आथिखालनि ट्रेक्टरनि सावगारि गोनां मोनसे फ्लेग बे आर'नाइखौ बिथांमोननो गानहोदों आरो गानहोनानै बिथांमोनखौबो फट' खेबनानै 28 थारिखनि अखानायैनो बिथांमोननि फट'फ्रा भाइरेल जादों बेथ' एखेबारे बियो साननो हाथावै बाथ्रा मानो चरन हेम्ब्रमआ दिनै BPFआव जेबो अबदान गैया मिथिबाय दिनै आं बुंगोन आं एसे आगोलनिफ्रायनो आं रिपिट खालामनो नागिरदों दिनै मयुर नार्जारि बिथाङा जोंनि खासियाबारि प्राइमारि BPFनि इउथनि जेनेरेल सेक्रेटारि आरो नै साखाथियाव आंनि साखाथियाव आखिजों जिरायदों बिथां रिमल नार्जारि बिथाङा जोंनि खासियाबारि BSUनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना दिनै बै चरन हेम्ब्रम होननाय जाय आदिबासि बिथाङा नै आंबो नुदों नुवाखै नङा दहायसो नुदों आङो मथा मथि 4-5टानि बेबायदि टाइमाव आरो बिथाङा बेबायदि बिसिनि सायाव फिनजाथाय होदों बेखौथ' दिनै BPFना रावबो सिनाया आंथ' बेखौ मिथिगौ दा खासियाबारियाव जों फैबाय थायो जों खासियाबारि हिसाबै बाजार जालायो बेथ' सासे गारि ड्राइभारसो बिथांहा BPFआव जेबो अबदान गैया बियो दिनै BPFखौ हाजारखिया बै अबेबा दलाव थांनानै आंबो BPFनिमोन होनबा
बेखौ रावबो गनाया आरो बेखौ रावबो सिनाया दिनै बिसिनि सायाव मयुर नार्जारि फंबायनि सायाव रिमल नार्जारि फंबायनि सायाव बा दाखालि 28 तारिखआव जाय बिथांमोना 11 जन बा 12 जन बैयाव थांनानै गावसोर गोसो गैयाबा जर जबस्तियै बावहाय आर'नाइ गथायजादों गामसा गथायजादों बिथांमोननि दलनि गेजेरावनो सोरबा सोरबा बे सरन हेम्ब्रमखौ रावबो सिनाया दिनै बिथाङा गारि ड्राइभाराथ' मा बियो दिनै गामिनि सासे गावबुरा बायदिसो नंगौना नङा बिपिएफ दोलोनि नंखायामोन नामा बियो बिपिएफ दोलोनि नंखाया सिगांफोराव कि जाने बिपिएफ दोलखौ मालाबा समर्थन खालामदोंबा बे बिनि खोथा बेखौ जोंहा बुंनांगौ गैया जों बेखौ बेबायदि गोसो गोथारै जुदि बिपिएफखौ बियो सिगांनिफ्राय आजावनानै लादोंबा जों बेखौ वेलकाम खालामगोन आरो दाबो बियो गोसो गोथारै बिपिएफखौनो नाजावोबा जों बिथांनि सायाव जेबो बुंनांगौ गैया नाथाय दिनै जों जा नुदों बियो बिपिएफनि खुनु सासे कर्मि नङा बेक्ति नङा मावग्रा नङा बियो सासे गारि ड्राइभार हिसाबै बियो गावबुरा बायदिसो जेरैबायदि मोनसे गामियाव गावबुरा थायो गावबुराया आलुजों समान नंगौना नङा दिनै आलुखौ जों माजों जानो हायो दे हा आलुखौ जों माजों जानो हायो गाबोन जों नाजों जागोन दिनै बेदरजों जागोन गाबोन बाथोन जागोन गाबोन जों सिफ्लेनानै जागोन गाबोन जोङो भाजा जागोन थिग बेबायदिसो बिथाङाबो बे सरन हेम्ब्रमा थिग बेबायदिनो गारि ड्राइभार हिसाबै बेहा खुनु अस्थिरता गैया बियो खुनु मोनसे पार्टियाव स्थायि थानो हाया नङाबा गावनि सासे ड्राइभार हिसाबै गावनि जे बिजनेस नंगौना नङा गावनि फेहेरनाय बे लामायाव गावहानो हयथ' मालाबा आस'खान्दा जाहैनो हागौ ओंखायनो आं बुंदों बे सरन हेम्ब्रम होननाया बा सरन हेम्ब्रम बिथाङा दिनै जोंनि दाखालि 28 तारिखआव थांनाय जाय फंबायफोर कासियाबारि बिपिएफनि जाय कर्मकर्ताफोर बिथांमोना दिनै जोंजोंनो इनिसियेटिभ पुरा गोसो होनानै खामानि मावग्रा बिथांमोना जोंजों मावनो साखाफारा सिगांनिफ्रायनोखा दाबो साखाफाराखा बेवहाय बिनि बुंनाया जेबो एक इन्सिबो बेखौ लुरि होनो हाया आरो आङो जोबथारनायाव बे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे खोथा मिथिहोनो नागिरदों रायजोफोरनि गेजेराव जे जोंहा मैया सरन हेम्ब्रम सासे बेक्तिया जे मयुर नार्जारिखौल' दाखालि 28 तारिखआव 12 जन बा 14 जन सारेन्डार जाहैनायनि गेजेराव बिथाङाल' बिपिएफआव गिदिंफिनदों माखासेया इउपिपिएलनो दं होननाय खोथाया बेयो एखेरे भित्तिहीन बेयो एखेरे नंखाय मानो होनबा जोंनि खिबुनावनो नायदो नोंथांमोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सोर दं जाय बिथांमोना दाखालि बै 28 तारिखआव प्रमद बर' केन्डिडेटआ मा नामलाय जयन्त बसुमतारी बिथांमोननि खिबुनावनो बिथांमोननि साखाथि फाखाथिनो बिथांमोना थादोंमोन बे फंबायफोरानो जोंजों लोगोसेयाव दं কি হে বকুল মুখ চুখ উফন্দা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ